क'क्राझार इउएन एकाडेमियाव उना फोरबो फालिदों। बिटिआरनि गाहाय थावनि क'क्राझार सहराव थानाय बर' बिजोंनि मुंदांखा सोलोंथाइ फसंथान इउएन एकाडेमिया सिगां बोसोरफोराव फालिनाय बायदिनो बे खेबावबो उना फोरबोखौ गाजा गोमजायै फालिदों। थांनाय 15 नबेम्बरनिफ्राय जागायनाय बे उना फोरबोनि दिनै जोबथा सानखालि फरायसाफोरनि दिथागिरिफोरखौ लानानै मोनसे गार्जेन मिट खुंनायजों लोगोसे फरायसाफोरनि बायदि बायदि हाबाफारिजों जोबलाङो। क'क्राझार इउएन एकाडेमिनि बिथोनगिरि कृष्ण गपाल बसुमतारिया फोरमायदों दि फराफारिनि सोलोंथाइ लानायजों लोगोसे फरायसाफोरनि उफ्रा रोंगौथि आरो कौशलफोरखौ दिन्थिहोनायनि नोजोरजों इउएन एकाडेमिया उना फोरबोखौ फालिबोनाय जादों आरो बे उना फोरबोनि लोब्बायै फरायसाफोरनि थाखाय गेलेमु थुनलाइ आरो हारिमुजों लोगोसे गासै मोन 47 था इभेन्ट्सफोर लानाय जादों होननानै फोरमायो। गिबियाव आङो बेखौ जायफ्रा 2002 देग्लायहाय 22 बे फोरबोखौ जोङो कभिडनि थाखाय बोसोरनै खुंनो हानाय जायाखैमोन। देग्लायहाय जोङो गिबि खेबनि थाखाय जोङो बुंनो थाङोब्ला कभिडनि उनावहाय खुंनाय जादों आरो बेखौ जोङो जेनेरेलि फेब्रुवारि दानाव खुंनाय जायोमोन, खिन्थु जोंनि एकाडेमिक केलेन्डारा जिहेथु सोलाय सोल' जानायनि थाखाय दा जोङो नभेम्बराव बेखौ बे बोसोरनिफ्राय खुंनो लाहार फाहार खालामबाय आरो बे हिसाबै जोङो गोबां गार्जेनफोरखौनो बेवहाय पार्टिसिपेट खालामनो, खारन जोंनाव more than 3000 स्टुडेन्ट दङ आरो गार्जेनफोर दङ, बिथांमोना बाहागो लादों मोजाङै मोजांनो। खिन्थु दुखुनांथाव खोथाया बेनो जाहैबाय 2002आव जोङो इउएन एकाडेमिखौ गायसननायनिफ्राय बे उना फोरबोखौ जों खुंबोदों। बेवहाय जोङो सप्तासेनि 7 साननि फोरबो लानानै खालामोमोन, खिन्थु जोङो एकाडेमिक केलेन्डारखौ नोजोर होजोबनायाव देग्लाय बियो 5 साननि गेजेराव जोबदों। कम्पिटिसनखौ जोङो 4 साननि गेजेराव खालामनांदों। गोबां इभेन्ट्सफोरखौ जों खुंनो हायाखै। दा बेखौ जोङो गार्जेनफोरनो फोरमायखादों, स्टुडेन्टफोरनो फोरमायखादों। दा बेनि गेजेरावबो नाथाय जे दानि बे नभेम्बर दाननि थासारिजों जाबजों आरो जिहेतु बड'लेण्ड एरियायाव बिटिआर एरियायाव सुखु सान्थिबो फैबाय, जेंनाबो गैला। राजखान्थियारिनि जि आगोलफ्राव डिफारेन्स दंलायोमोन बेफोरबो जोबनायनि खारनाव जानांगौ दले दले मानसिफ्रा फैदों, फरायसाफ्रा फैदों, गार्जेनफ्रा बाहागो लादों। नुदों आङो गार्जेनफोरनि गोसोनि जि माने साननाय हनायफोर आरो खुब माने मोजां मुडआव प्रेजेन्ट मुडआव बाहागो लाफैनायखौ आं नुदों आरोखि। मा हाबाफारि लानाय जादों? जोङो उना फेस्टिभेलाव जोंनाव गाहायै कालचारेल, लिटारारि, स्पर्ट्स, बेनिफ्राय एक्सट्रा एक्टिभिटिसफोर, डिबेट एन्ड सिम्पोजियाम बिनि सायाव जायो आरो बिनि सिङाव जोंहा गोबां इभेन्ट्सफोर थायो। टटेल जोङो बेवहाय जि प्रग्रामफोर खालामो more than माने 47 जोंनाव आइटेम थायो। बे 47 आइटेमफ्राव जेनेबा नों लिटारारि होनब्ला बेवहाय खन्थाइ आवरायनायल' गैया, बेवहाय सल' लिरनाय, सुंद' सल' लिरनाय, जायगायाव लिरनाय, लिरनानै लाबोनाय, एसे कन्टेस्ट, डिबेट एन्ड सिम्पोजियामाव नोङो बाथ्रा दान्थेनाय, एक्सटेम्पर स्पिच, कुइज कम्पिटिसन बिदि थायो। स्पर्ट्सफ्राव खारनाय, बारनाय, गेलेनाय, भलिबल, बेडमिन्टन, इनडुर आउटडुर गासिबो थाजोबो। टटेल इभेन्ट्सआ 47 गासो जायो आरो। बे इभेन्टनि गेजेरजों गथ'फोरनि इसिङारि रोंखुमानायखौहाय हमदांनो हायो होननानै नोंथाङा बुंनो सानो नामा सार? बे स्कुल फेस्टिभेल बा उना फेस्टिभेल खालामनायानो जाहैबाय एकाडेमिकनि अनगायै एक्सट्रा कारिकुलाम एक्टिभिटिसफोर, जायफ्रा इन्नार टेलेन्ट, जों बेखौ गथ'फोरखौ फोरोङा। जि हायो जोङो साजेसन होगोन, खिन्थु गथ'फ्रादि गावस्रा एक्सट्रा अर्डिनारि टेलेन्ट थायो बेखौ श' खालामनाय, बेखौ नायनो लुबैनाय आरो बेखौ बिनि गेजेराव फकास खालामनानै बे स्कुलावनो थाबथाया, गुबुन गुबुन रिजनेल, स्टेट, इन्टारनेसनेलाव इभेन्ट थाङो। दा बेहायनो बिथांमोननि जे टेलेन्टेड जि माबाना एक्सट्रा अर्डिनारि बे नुजायो आरोखि। दा बिनिफ्रायनो बिथांमोनहा बारग'लांनो हायो। जोंनाव बिहरो नेसनेल इन्टारनेसनेलनिफ्राय बा स्टेटनिफ्राय, डिस्ट्रिक्टनिफ्राय बेबायदि माने गथ'फोर बिसोराव दंब्ला हर होननानै जों हरो, बिनिफ्रायनो सेलेक्ट खालामो जों। ओमफ्राय नुदोंबो बिथांमोना गोबाङानो साक्सेस जालांदों आरोखि। Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
बेनि उनाव मोसागोन अमृता बसु खावलायहरनाय जाबाय।